जाबायना बाना दिनै हाबबाय बाबाया थांबाय ओरै माखासे दंबावोमोन बैनै फैगासिनो बाव लेट जानाय माने ओरैनोथ' एसेमब्लि जायो नालाय ओंखायनो 8:30 आव मोनहैनांगौ स्कुलाव ओमफ्राय नै आं दा थांफिननोसै हासबेन्डआ हनै बैयाव नेगासिनो दङ ओरैनोथ' आं फैफाखाया नाथाय दिनै आं सासे आब'खौ लोगो हमलांनांगौ नालाय बेनो फिसा मोनसे प्रडाक्ट होलांनांगौ आं नोंथांमोनखौ आगोलबो खिथाखादों आं माने एमवे प्रडाक्टखौ माने आं मोजां मोनो आरो आं आंनि थाखायबो बेबहार खालामो आं आंनि लोगोफोरजों शेयार खालामनो मोजां मोनो स' बेखौनो नोंथांमोनजों एसे देखायलांनो नाजागोन आङो ओमफ्राय सान्दुङाथ' नै फुराखा नुखादों नोंथांमोना ओमफ्राय नैबेहाय फिथाइनि दखान दङ नालाय नैबे फिथाइनि दखानावहाय नैबे हिमालय हटेल बङाइगाव सापागुरि बयबो मिथिखायो बेखौ नोंथांमोना बिनि साइडआव ओरैहाय बास स्टेन्ड गुवाहाटि थांग्रा बास स्टेन्ड दङ बिजिनि माने जिखुनु माने जेरावखि लामा हान्थिया मानो बिनि बास स्टेन्ड दङ बिनि साइडआव फल दखान दङ फिथाइ नैबे फिथाइखौनो आं थाइजौखौ लानो आंना बाबाया थाइजौखौ बिराद मोजां मोनो स' आं लाखांबाय नै आं दा थांफिनसै बोरायाबो माबा गय जानोनो पेकेटनि गय जायो नालाय बेखौ लाबाय लोगोफोर दा थांफिननोसै अब्ला आं लोगोफोर स' लाखांनानै फैबाय आं दहाय एसे आगोलाव बुंदोंमोन सासे आब'खौ लोगो हमलांनांगौ होननानै बे आब'खौनो आं लोगो हमलांसै लोगोफोर आब'आ बे आब'खौनो लोगो हमलांनो नागिरदों थांबाय गासैबो जाजोब्बाय आं देखायाखिसै मानायखौ दा न'आवनो थांबाय फाइनालि सफैफिनलायबाय न'आवहाय दोनहैखांनानै फैफिनलायनाय हाबनोसै स' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जालायबाय दिनैबो बाय बाय लोगोफोर बाय बाय